खुलुमबाय बर' खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ बिजेपिनि गागि दैदेनगिरि लाल कृष्ण आडवाणीनो भारत हादरनि बयनिख्रुइबो देरसिन माननि बान्था भारत रत्न होनो थाखाय भारत सरकारा फोसावनानै होबाय। मिथिहोनाय जायोदि बिथां लाल कृष्ण आडवाणीया बै समनि सरकाराव लेङाइ गाहाय मन्थ्रि बिबानखौ सामलायनाय आरो नखर बिफानखौ सामलायनाय भारत हादरनि जौगानाय आरो हादर खुंनायाव गोबां बिहोमा होबोदोंमोन। आरो मख'नाय जायोदि बावैसो सिगां सान बेखेवनाय राम मन्दिरनि सोमावसारनाय समाव सोमावसारनायनि गाहाय दैदेनगिरि महरै दैदेनदोंमोन। हादर सिबिनाय आरो हादर जौगानायाव गोबां बिहोमा थानायनि थाखाय बिथां 96 बोसोर बैसोनि लाल कृष्ण आडवाणीनो बे बोसोरनि भारत रत्न बान्थाखौ होनो थाखाय फोसावनानै होबाय। एबसुखौ रायनाय सोंखारिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बे खोथाखौ बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गलाघाटआव जाफु 52थि जखनथायाव बुंथिदोंदि एबसुखौ रायनाय सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। एबसु दानानै बारग' दैदेनगिरिफ्रा जायफोर आथिखालाव सावरायबाय थादों बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। बिटिआर गोरोबथाजों फैफानाय दफाफोर आरो आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ एबसुआ नारसिनगासिनो दं आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्स मोननांगौ मर्यादा मोनथाय बे आद्रा थानाय खामानिखौबो गोख्रोङै मावफुंना होनांगौ आरो बिटिआर गोरोबथा बायदि दासिमबो जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनांगौनि सरकारा गोख्रोङै राहा लानांगौ। आरो बिटिआरनि बायजोआव थानाय गासैबो बर'फोरनि जौगाथायखौ नोजोर होनानै आसाम सरकार आरो भारत सरकारा गोख्रोङै राहा लानांगौ होननानै बिथां दिपेन बर'आ बुंथिनानै होबावदों। एनएलएफबि आफादनि सा 18 सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जगदान। मिथिनाय बायदिब्ला बिथां बक'नि सा 18 सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो खुंथायखौ नुनानै बा मोजां मोननानै सा 18 सोद्रोमाफोरा जयेन जाफैदों। जों प्रमद बर' सारनि खुंनाय सरकारखौ मोजां मोनदों। सिगां बिपिएफआ सरकार सालायनाय समाव जोंनि ओनसोलाव जेबो जौगानाय जायाखैमोन। नाथाय दायो 3 बोसोरल' प्रमद सार सरकार सालायनायावनो जोंनि ओनसोलाव लामा दालां मोननो हाबाय आरो जोंबो थांनानै थानायनि राहा लामाखौ मोननो हायो बा जिउ खुंनो अनसुंथाइफोर मोनगोन सानना प्रमद बर' सारनि इउपिपिएल हानजाजों गोरोबफैबाय होनना बिथां बक'नि सोद्रोमाफोरा बुंथिदों। क'क्राझाराव फिन बुथारनाय जाथाय। जिउ गैयै 2 सुबुंनि गोथै देहा मोननो हादों। मिथिनाय बादिब्ला क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बामुनपारा आरो लांदांपारा गोजोनपुरियाव बे 2 जिउ गैयै गोथै देहाखौ बोखांनो हादों। गोथै देहाखौ नुनानै जायगानि मानसिफोरा पुलिसनो खौरां हरो होनना बुंथिदों। उनाव पुलिसा जाथायसालियाव फैनानै नायबिजिरफैयो आरो एडिशनेल एसपि पृथ्वीराज राजख'आ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंफोरखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों आरो बुनानै बुथारदों सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा होनना मिथिहोदों। जिउ गोमानाय सुबुंफोरनि मादाव सासेया बर'। क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बालाघाट गामिनि 50 बोसोर बैसोनि प्रदीप कुमार बसुमतारी होनना सिनायथि होदों आरो गुबुन सासेखौ बामोनगावनि 60 बोसोर बैसोनि बादशाह शेख होनना मिथिहोदों। जाथायनि सोमोन्दै दायो पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं होनना खौरां मोन्दों। बलिउडनि फावखुंग्रि पुनम पान्डेनि मोनसे सोमोनांथाव खामानि जाय गावखौनो केन्सारजों थैबाय होननानै ससियेल मिडियायाव पस्ट हगार होनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय गावनो 24 घन्टानि उनाव ससियेल मिडियायाव लाइभनि गेजेरजों फैनानै गावनि बे खामानिनि गुबै थांखिखौ फोरमायनानै होफैयो। पुनम पान्डेनि हरखाबै जिउ गोमानाय जाथायखौ खोनानानै गोबाङानो दुखु मोननाय फोरमायदोंमोन। नाथाय उनाव गोथाङै नुफिननायाव हादोरनि सुबुंफोरानो सोमोनांदों। बिथांनि फोरमायना होनाय बादिब्ला दायो केन्सारनि फ्रि भेक्सिन होनायनि थांखि बेखौ लानानै हादरनि सुबुंफोरखौ जागरण एबा गोसो गुदुं खालामनो एबा भेक्सिननि हाबाफारिखौ लाफुंनो सुबुंफोरखौ मोनसे मेसेज हरनो बे खामानिखौ मावदों होनना बुंथिना लादों। फारसेथिं गोबां सुबुंफोरानो बिथांखौ मुं सुनो हमदों जे बिथाङा केन्सारजों भुगिनांनायफोरखौ लाजि फोनांनाय जादों आरो ससियेल मिडियायाव सेलिब्रिटि जानो बे खामानिखौ मावदों होनना गोबाङानो सावरायलायदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।